धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख हालामनि 1 नं सनापुर गामिनि थागिबि मुस्रि गोहोम मुसाहारिनि अनसुलु बिसि मुस्रिमा खरबि फेगु मुसाहारिया थांनाय 6 मार्चनिफ्रायनो गोमानानै दङ। खरबि फेगु मुसाहारिया 3 बोसोर बैसोनि सासे फिसाज्लाबो दङ। खरबिनि फिसाय गोहोम मुसाहारिया गावनि बिसि खरबि फेगुखौ जेरावखि थाया मानो गावनि फिसाज्लानि मोखांखौ नायनानै न'आव फैफिननो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों आरो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 7637932336 एबा 6002011811 बे जानबुं नम्बराव कल खालामना खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। जाथायाथ' बिदि जायाखै एफाग्राब जाथाया माने जादों मबाइलनि SMS नि थाखाय आं SMS खौ नुनानै माने चेक खालामदोंमोन सोंदोंमोन सोरनि SMS सोर हरदों आरो आं फन खालामनाबो रायलायदोंमोन रायलायनायाव बियो बुंदों फेसबुकआव फ्रेन्डशिप खालामनानैसो रायलायदों होनदों। मबाइल गंसे दंमोन मबाइलखौ आं बेखौ सोंनायखौ बियो सिख'नानै लाफिननो नागिरनायाव आं होआखै बेखौ रागा जोंनानै बियो मेडिकेलाव थांनो होननानै मेडिकेलावबो थांबाय लोगोबो मोनदोंमोन बाइकआवबो गाखोआखै थमथमाव गाखोनानै बियो बिब'नि न'आव फैबाय बिब'नो मबाइल गंसेखौ होलांनानै गाव बिब'नि रुमाव थाहैबाय। आं बिब'नि रुमावबो थांबाय बिब'खौ लानानै रायलायबाय आं सोंबाय थौ न'आव थांसै बिफाखौ आं होनदों बाबाया लिंहरदों न'आव थांनो सानैखौबो होननानै दा आं थाङा आं दा थांनांगौबा हारसिंबाबो थांगोन होननानै बुंबाय। आं बिदि होननायखाय थांगोन खोमा साननानै जेरावबो थांफेरा नालाय फैफिनबाय आं न'आव। दा बियो अबाव थांखो राजायाबो गाबगासिनो दङ नों थाब फैफिन आं नोंखौलाय बोरै गारनानै थांनांगौ जाखो राजाखौ नों मानो गारनानै थांखो नों जेरैखि जाया थाब फैफिन। नोंथाङा सोरनिबा सायाव सन्देह खालामदों नामा? सन्देहआथ' बिदि एफाग्राब माबा खालामाखैमोन आं मबाइलखौल' चेक खालामदोंमोन। बेबायदिनो नोंथाङा जोंनि सेराव माबाफोर बुंदों केमेरानि सिगाङाव माबाफोर बुंनांगौ नामा बिसिनिसिम माबाफोर? दाथ' मबाइलनि थाखायसो जादों नालाय मबाइल आं जिखुनु जाया बेखौ थाब फैफिनजानो लुगैयो आरो राजायाबो गाबगासिनो मोनायाव गाइखेर जानो नागिरबाय थायो ओंखायनो थाब फैफिनदो नों जेरावखि थाया मानो थाब फै राजाया गाबगासिनो दङ। नोंथांनि फिसालाया बेसेबां बैसोनि? बोसोरथाम जाबाय बोसोरथाम 6 माससो जाबाय। साबेसे गथ' गथाय सासेल'? बे सासेल'। दा आं बेखौनो बुङो नों जेरावखि थाया थाब फैफिन थाब फै न'आवबो नागिरबाय थादों नागिरगासिनो नोंखौ बिराद नागिरबाय मोनाखै थाब फैफिनदो नोङो थाब फैफिन। नोंथांनि बिसिया गोमानाया सानबेसे जाबाय? दिनैजों सानब्रैयानो जाबाय। माबाफोर जानायमोन नामा? न'आवथ' जोंबोथ' मिथिया डाक्टारनाव थांनो होननानै थांदों बियो जोंबो आरो डाक्टारनाव थांनो होननायखाय गाव फिसौखौ लांखोमादो आयै होननायखाय आं लांदों आंनो 5,000 फैसा होलांदों बियो गाव 500 लांदों बेनिफ्राय गाव मानो नांलायनानै थांखो ना माखो आं हौवादों मिथिया मबाइल सेख'लायनाय जादोंनो दा फैनांगौ आरो बियो आंबोथ' फैजानो लुगैयो बिखुनजो होननानै बिहामजो होननानै फैनांगौ आरो फिसौआबो गाबबाय थायो आं हराव उन्दुनो मोना दा आङो देहाया थिगखायसो सानावल'सो एसे गेलेयो होमबाबो नागिरो सानावबो मोनायाव बांसिन गाबो 12ता 1तानिफ्रायनो गाबो आरो आं मा बुंबावनो बेनोसै आंना। बिहामजोखौ माबाफोर खावलायनो लुगैदों नामा? बिहामजोखौ आं फैजानो लुगैयो आं बेखौनो बुंखादों दहायनिफ्राय फैनांगौ न'नि मानसि न'आव फैनांगौ। बिहामजोनि सायाव माबाफोर सन्देह दं? आं जेबो सन्देह गैया बिनि मबाइल रायलायनायखौ जों होनो नों रायलायनांला बिहामजो ओंखामा खामलांबाय होनबाबो जों रागा जोङा गावा माने बिदिनो रायलायबाय थायो आरोना जों दाबो फैजानो लुगैयो फैथों बियो मोजाङैनो मोजां जेरै थांदों एरै फैथों जों दाबो मालायजों थांफादों होननानैबो जों सानाखै बे मोजाङै फैफिननांगौ दा जों बेखौनो होननानै आसा खालायनानै थायो आङो फिसौनि थाखायनो जि गाबबाय थायो बिफाखौ सानो ना बिमा फिसाज्लाखौ सानो आखाइ आथिं बख्रा बिलांदों बिफायाबो दाख्लै गाबनानै आंनाथ' आरो फिसौनि थाखाय आं नायखानांगोनखा
हरनि 12थायाव बेयाव गाबना होयो मादो बुरखायगोन मादो बुरखाया थालिर दौना दोनो आङो मेथाइजों बुरखायना दोनो बेनोसै बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी, इउनाइटेड चिरां दुवार एफसी, शिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसी आरो शिलं लाजं एफसी, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो शिलं लाजं एफसीनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।